नियम आरो dah huru, दैखौ dah huru, दसे उनाव दैखौ जों दा माने आगान हादान दानदों आरो हादान दानजेनबाय जोंनि आगरनि सरखारनिफ्राय जों जेबो सुबिदा मोनाखै लामा दालां मोनसेबो मोजां मोनाखै मन्दिराबो जाजोबाखै मन्दिरा माने मोनखायाखैनो जों गामिना जों गामिनि फैसाजोंसो खांनानै जा एसे लुनाय बेबो आद्रासो जानानै दङ लामायाथ' लामा एखे हाबजाखाया गथ'फोरखौ जोङो फैसानि स्कुलाव सोदों ओमफ्राय जुथा हिरि खुजोबनानैसो जोङो हगार हरनांगौ ओमफ्राय जोंबो बिदिनो गारि गुरा थाबाबो जोङो साइकेलजोंसो दोनलांनांगौ आरो दै बारनाय समाव जोङो साइकेलजोंबो बारनो हाया फिसाफोरखौ बानानैसो जोङो बे दैखौ बारनांगौ नोंथांमोननि जों मोनसे समाव थांदोंमोन जों जान्जिसे बा हान्थुसे दै लोमनाय समाव जों थांदोंमोन दा बैफोर थासारिखौ नोंसोर मा खावलायहरनो सानगोन जेनेबा बे लामाफोरखौ जोंनो दा गोदान बे सरखारा देरहाबा जाहाथे लामाफोरखौ मोजाङै बानायनानै होथों गामिफोरनि लामाफ्रा मोजां जानांगौ मन्दिरफ्रा मोजां जानांगौ लामा दालां गासिबो मोजाङै जाजोबनांगौ दैयाबो जोंना दासिमबो थाङाखै जोंना दैनि सुबिदाबो गैया जेबो सुबिदा गैया जोंनिखै फुलबरायाथ' बिजेपि सरकाराव थानानै 10 बोसोर थाबोबाय नङा होमबा 10 बोसोर बियो माबा खुंबाय सरकारजों खुंबाय दा बे समाव फुलबराया नायहैथाराखै नामा नोंसिनि गामिखौ नाहैबाबो बिदिनो फैयो ओमफ्रायो जेबो होआ होगोन होननानै बुङो होआ एमएलएनिसिम थांदोंना थाङाखैमोन सिगां समाव बेबायदि बेनो आङो सरकार थानाय समाव गिदिरफोरा थांदों जानो हागौ आं थांफेराखै थांदोंबाबो जेबो खामानि मावनानै होनाय जायाखै जेबो खामानि मोनाखै आरोना गामिया मा गामि नोंसोरना 1 नं टेङाजारनि बबे पन्सायत सनापुर पन्सायत दा बायदियाव थांबाबो मानसि जेनेबा एसे गिदिर गोलावफ्रा फैबा जोंनिया गारि हाबजानाय नङा ओरैबायदि गाज्रि जानानै दंखायो दा थाबायनांगोनसो आरो बिसोरो आरो जुदि बोरैबा लानानै बोरैबा लामाजों लांफ्लांदों नारखोनांगोनसो फासिगोनसो गारिया नोंथांमोना दा सोरनो भटखौ होनानै देरहासार खालामनो गोसो दं जों दा बे सारनोनो होगोन बे ट्रेक्टरनि सावगारियावनो होगोन सानदों जोङो ओंखायनो जों बेसेबा गोजाननिफ्राय फैदों